जय हिंद। दिनैनि बे भिडिअआव गोबां बाथ्रा बुंनो दङ आरो डायलग खोनासंनोब्ला भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जियानो जा मैयानि आंनि भिडिअखौ मोजां मोननानै कमेन्ट हरगिरिफोरनिसिम साबायखर आरो दिनैनि बे भिडिअआव आदा जेम्स आगै जेम्स नोंनि हाबायाव थांथारगोन जायफोरा बेफोरबायदि साननानै दङ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। आङो क'क्राझारनि, आङो उदालगुरिनि, आङो गसाइगावनि, आं बाक्सानि। आदा नोंनियाव मोसानो थांथारगोन। प्लिज कमेन्ट हरनो दाबाव। दा मेन टपिकआव फैनोसै। दा गासैबो मिथिखागौ जोंनि बर' समाजनि गेजेराव 100आव आंजों दुश्मना 90% दङ आरो 10 जोनाल' आंखौ एक्का दुक्का सेंग्रा गथ'फोरा मोजां मोननो हागौ। आंखौ गासैबो मिथिखागौ गाज्रि मानसि होननानै। दा मा जादों जोंनि गेजेराव फेसबुकआव लावदुम आरो गेमस्रि बिसोरनि गासैबो माबाखौ नुखाजोबनायनि उनावबो दानिया मा जालायखो हिन्दीयावसो जालायबाय फेसबुकआव आंखौ बिसोर सानैनि गेजेराव सोदेरनानै काहानि बानायनाया। बेबो वान साइड, आंनि साइडजों नङा। आरो जायफोरा बिसोरखौ मोजां मोनो बिसोरनि बागै भिडिअ बानाय, नै उमुगाव बेरायनो थांलायबाय, नै मालाय बिब्दि जालायबाय, नै बिब्दि बायलायबाय, नै बिब्दि देखायलायबाय। बिसोरनि काहानिखौ लायै लायै फेसबुकआव हिन्दी बानाय। बे आंखौलाय मानो, बे आं गाज्रि मानसिखौलाय बिसोरनि गेजेराव मानो सोदेरबाय थानांगौ जाखो? जेबो खामानि गैला। मावनानै जानो रोङाब्ला आरो मायबा मोनसे सोलोंनानै लानो रोङाब्ला बेफोरबायदिनो जागोन। फेसबुकआव थाइसे थाइनै रां खामायनो सानगोन गुबुननि काहानिखौनो लानानै, गुबुननि बाथ्राखौनो बुंनानै। दा मैयानि काहानियावनो नाय बेसेबां गिदिर दावराव जानो थांगासिनो दं। मैयानियावनो मोजाङै नाय नोंसोरो। गुबुननि काहानिखौ मालाबाबो फेसबुकआव इउटुबाव मालाबाबो खोन्थानो मोना। जों दिनै फिल्म लिरब्लाबो सोरनिबा काहानि लिरनो थाङोब्ला बेनियाव थांनानै जों पारमिसन लानांगोन। दिनै सोरबा गिदिर मानसिनि जाथायखौ लानानै जोङो पारमिसन गैयालासिनो मालाबाबो फिल्म लिरनो हाया। आरो फिल्म देखायनायनि आगोलाव लिरनानै होखायो सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबदोब्ला जोंखौ निमाहा हो होननानै। फिल्मखौबो गुबुननि पारमिसन लायाब्ला गुबुननि जाथायखौ मालाबाबो बानायनो हाया, केस नाङो। दिनै जोंनि गेजेराव मा जालांखो? दिनै नोंसोरनो मोनथिखागौ आं जेसेबां गाज्रि मानसि। आंथ' बुंखायो आङो बैसोर सानैखौना खुलुमगोनसो। आं डायलग होगोन लास्टाव। आङो बिसोरखौ खुलुमगोनसो। मानो खुलुमगोन? नोंसोरनियाव कुइसन जानो हागौ, जेम्सआ बिसोरखौ मानो खुलुमगोन? आरो थांखांनाय समफोराव नोंसोरनो नुखादो, नोंसोरनि सिगाङावनो दुनियानि सिगाङाव बुंना होदों बेनिया साख्रियानो जोबनोसै। साख्रि जोबनोसै माने आंनाव फैसा गैला, नङा होमब्ला? बेनि मिनिङा। दिनै आं सोरखौबा मोजां मोननानै आं आइफन बायना होनो हायाखै। आइफन 11 प्र, 12 प्र, 13 प्र, 15 प्र, 16 प्र आं बोसोरै बोसोरै बायना होनो हाया। आङो सोरखौबा मोजां मोननानै थार, फरचुनार आं बेफोरबायदियाव दैखांनो हाया। आं गोरिब मानसि। आङो सोरखौबा मोजां मोननानै चावमिनबो जाहोनो हायाखै। आं हटेलफोरावबो लाबथिंनो हायाखै। आं गोथाव गोथाव जाहोनो हायाखै। आं फैसाबो होनो हायाखै। दिनै दुनियानि मानसिया मिथिखागौ आंखौ, आङो गाज्रि। 100 जन सिख्ला गोसो थोनाय दङ। जेम्सआ थाखा फैसा थाइसेबो होनो हाया। नोंसोर गासैबो मिथिखागौ आंखौ गाज्रि होननानै। मिथिगोना मिथिया? मिथिगौ ना? अब्ला सोरनिबा मोजां मोनलायनायनि सायाव सोरबा मालाय ग्रें ग्रें बेरायगासिनो जागासिनो दङ, बिसोरनि गेजेराव आंखौ दासोसै। आं गाज्रि मानसिखौ, थाखा फैसा गैयै मानसि, गाज्रि मानसि, 100 जन
सिख्ला गोसो थोनाय दङ, अभाब गैया सिख्लानि, नङाब्ला थाखा फैसा होनो हाया। नोंसोरनो खोनाखा नुखा दिनै हिन्दीयावसो फेसबुकआव आंनि काहानिखौ लाबोनानै खोन्थाग्रा जाबावबाय। हा आंनि काहानिखौ जेबो मोनथिया, गरिबो गैया बिजौबो गैया। आरो बिसोरनि सायाव बानायब्रा, जायखौ मोजां मोनो बिसोरनि उन उन गिदिं, बिसोरजों थाफा, बिसोरखौ केमेरा हमफा, बिसोरनि सानफ्रोमबो नुनायनि सायाव भिडिअ बानायनानै हगारना हो। आंखौ दासोसै, आं खुलुमगोनसो होनना बुंबाय। दिनै आंल' गारज्लायाखै, बर' फिल्मनि फेमास नोंसोर जायखौ मोजां मोनो एक्ट्रिस एक्टर बिसोरबो गारलायलायदो। सोरबाया सानै साथामा लासै फेसबुकआवनो नुयो, उमुगा उमुगनि गार्लफ्रेन्डमोन, उमुगा उमुगनि गार्लफ्रेन्डमोन, दा उमुगनि नोंसोरनो नुयो। बिसोरनि काहानिखौबो बानाय। आंखौल' मानो? गुबुना गारज्लायाखै, गुबुना रावबो गारज्लायाखै, आंल' गारलायदो। आंथ' बेखौनो बुङो, आं गाज्रिनिफ्राय साइड जालांबाय। आंनि लाइफआ मोजां, बेनि लाइफआ मोजां। आरो बेनि गेजेराव जायया मालाय थाखा फैसा दङ, रां रुफा दङ, आं बेखौबो खुलुमगोन। आरो नोंनि थाखाय आंनि लाइफआ जोबोर मोजां, बासायदो। आंथ' गोरिब मानसिमोन भाइ, आंहा जेबो गैया। आंहा ना गिदिर न', ना गिदिर गारि, ना दामि दामि मबाइल बायनो आं दुनियाखौ बेरायनो हाया भाइ। आंनि बास की बात नङा, आंनि खामानि नङा, बे सहस नङा आंनि। अब्लाथ' आङो खुलुमनांगोन। एसेबां मोजां खामानि जादो आंनि जिबननि थाखाय, एसेबां मोजां खामानि जादो। भगबाना एसेबां मोजां, भगबाना एसेबां मोजां नायहरदों आंखौ। हा नायहरदोंना नायहराखै भगबाना? आंखौ भगबाना ओरै लुफावना हरदो, सारफावना हरदो। आं गाज्रि मानसि भाइ, गोसो थोनायनि अभाब गैया, रां रुफा गैया, जाहोन नाया। आं गाज्रि मानसिखौ बेफोरबायदि हिन्दीयाव लाबलायनांला, गोदोनायाव हमनानै गारदाव जागोन, नो डाउट। गोदोनायाव हमनानै गारदाव जागोन। आं दाखालिबावै सासे इउटुबारखौ जोंदोंमोनानो। आङो बेनि सायाव भिडिअ लाबिनि आगोलावनो गुबुन मोनसे काहानि जाग्रोबाय। दाखालिबावै वमेन्स डेनि आं मोनसे भिडिअ होदोंमोन, बेनि सायाव सासे इउटुबारा कुनु पारमिसन गैया मायबा मायबि बाथ्रा बुंनो हायदो। जाय बाथ्राखौ आंनो बुङाखै, आंनि खुगानिफ्रायनो रावबो मिथिया, बैबायदि बाथ्राखौ गुबुनासो इउटुबाव लांनानै बुंहैग्रोदो। आं जोंबायमोनानो, बे बाराव आं गोदोनायाव हमना गारदावगोन भाइ। आं जोंबायमोन, बेनि उनावनो लगे लगे आरो मोनसे काहानि जाग्रोना होलायबाय। मा जाखो? फैसानि थाखाय बिदि जाजोबदों? फेसबुकआव इउटुबाव रां नांगौ एसे, जानला मानला मालायनि काहानि टपिक बायदिसिनाखौनो होफैनोसै? होनो मोना भाइ। मालायनि जिउ जारिमिनखौ बेफोरबायदि मालाबाबो खोन्थानो मोना आरो होनो मोना। पारमिसन लानांगौ। जोबनायाव आंनि फंसेल' डाइलग, मोजां मानसियाबो गाज्रि मानसिजों गोलैफानांगौब्ला मोजां मानसियाबो गाज्रि जालाङो। गुन्दाबो जानो हागौ, डकाइतबो जानो हागौ, मानसि हाथारग्राबो जानो हागौ, मानसि सुथारग्राबो जानो हागौ। सासे मोजां मानसियाबो गाज्रि मानसिनि फालायाव गोलैफानांगौब्ला बे मानसियाबो गाज्रि जालाङो। बे बाथ्राखौ नोंथांमोना मा सानो? सैथो सानो ना नंखाय सानो? अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।